एकदम बढ़िया। कस्टमर को इतना टेस्टी टेस्टी खिलाता है ना, टेस्टी टेस्टी खिलाता है कस्टमर को। बहुत लॉलीपॉप जाता है हमारा। देखो ये लॉलीपॉप देख, इतना सुंदर सा लॉलीपॉप, इतना क्यूट लॉलीपॉप है। देखो फ्राई करके रखा है। फिर यहाँ में भी चिकन पूरा फ्राई करके रखा है। अभी बसर होने वाला है, पूरा सब रेडी करके रखा है मतलब। हेलो लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो आंनि नैबे गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौ बरायनाय थाबाय आरोना। आङो दङ डिउटियावहाय, मानो होनबा ब्रेकआव थांनायमोन आरोना। दा ब्रेकआ जाहैबाय 3:30निफ्राय 6टासिम ब्रेक मोनो नालाय। ओमफ्राय दा ब्रेक मोनखांनायनि उनाव दा 6टा जाबाय। दा डिउटियाव हाबफैफिनबाय आरोना, बेलासिनि 6टा जाबाय। दायो दिनै मम' बनायनो रेडि खालामगासिनो दङ। नैबेसो मम' बनायगोन। मम'नि थाखाय मैदा, नैबे बेसनि बनायगोन आरोना लोगोफोर, बेस मम' बनायगोन। बेनिफ्राय चिकेन बनायगोन। नैथिं सासे मबाइल नायगासिनो दङ। एरना हरब्रा, एरैना हरलै। दालै मबाइलावहाय मा देखायगासिनो दङ नै, मा जाबाय थायो दुनियाव। मेरा व्यूअर लोग को कुछ बोलेगा? नहीं रे, मैं कुछ नहीं बोल सकता, लेकिन गूंगा है क्या? गूंगा है, कुछ नहीं बोल सकता। तू कुछ बोलेगा व्यूअर, मेरा व्यूअर लोग को? हाँ, कैसा कैसा लोग रहता है यार। नहीं बेवहाय सासे फ्राई लॉलीपॉप खालामदों, लॉलीपॉप फ्राई। राजू, लॉलीपॉप फ्राई करके कैसा लगा बोलो तो एक बार। एकदम बढ़िया। कस्टमर को इतना टेस्टी टेस्टी खिलाता है ना, टेस्टी टेस्टी खिलाता है कस्टमर को। बहुत लॉलीपॉप जाता है हमारा। देखो ये लॉलीपॉप देख, इतना सुंदर सा लॉलीपॉप, इतना क्यूट लॉलीपॉप है। देखो फ्राई करके रखा है। फिर यहाँ में भी चिकन पूरा फ्राई करके रखा है। अभी बसर होने वाला है, पूरा सब रेडी करके रखा है मतलब। गासिबो रेडी खालामजोबनानै दोनखानांगौ आरोना। ओमफ्राय अर्डार फैबाल' बुबाय थानांगौ आरोना लोगोफोर। नैथिंजाय पेकेजिं एरिया, पार्सेल एरिया ना, पार्सेल एरिया पेकेजिं कन्टेनारफोरखौ नै बिदि दोनो। नैबे हट गार्लिक सस, सील मार दिया सबका मेंटो, और भी बाद में मारेगा सील। और एक बार मार के दिखाओ ना, वो आपका स्टाम्प, सील स्टाम्प, सील बुनानै देखायसिगोन दे नैबेयो। नैयाव नाफ्लेनानै नैयावहाय बा देखाव नै आरोना जोंनिया। सील स्टिकार बुदों आरोना माबायावहाय, पेकेजिं बै कभारावहाय आरोना। गासिबो बिदिनो बनायनानै दोनजोबनांगौ आरो बियो। नै पैकेट पार्सलनि, इसमें तो नहीं मारेगा ना। बढ़िया बेबायदि नाय, टक टक टकनो बेबायदि खालामजोबना दोनदो आरो। ओमफ्राय आंहा इथिंजाय अर्डार फैथ'वाखै नालाय लोगोफोर। अर्डार फैयोब्लाथाय नै आंनिया एरियाया अर्डार फैबा बेयाव नाहरनांगौ आरोना। नैबेयावहाय ग्रेभि, ड्राई, सुप गासिबो होजोबो। नै मस्लाफोरा मा थाङो, मस्लाफोरा गासिबो रेडि गोजा। बेयाव दंजोबो आरोना नै। ओमफ्राय नै इथिंजाय राइस नुडल बुयो आरोना लोगोफोर। नैयावहाय राइस नुडल बुयो। नै राइस नुडलनाबो गासिबो रेडि गोजा। नै मस्लाफ्रा मा थाङो मा थाङा। नै गोजौआवहाय ससफोर दङ। दा नैबे जोंना दाजुआहाय एकदम चिकेन ललिपप फ्राई खालामगासिनो आरो ओरैबायदि बरिया फ्राई खालामखायो। दिन को भी जाता है, रात को भी जाता है, पूरा लॉलीपॉप ही लॉलीपॉप खाता है कस्टमर। दाजू का लॉलीपॉप इतना पसंद हो गया। दिन में 5-6 किलो तो जाता है ना दाजू, लॉलीपॉप 5-6 किलो तो जाता है ना। दिन में 5-6 किलो तो आराम से लॉलीपॉप चला जाता है। अभी तो देखो 3 किलो फ्राई कर रहे हैं, अभी फ्राई करके रख देगा। 3 किलो लॉलीपॉप फ्राई करके रखा है। देख ऐसा फ्राई करके रखता है, देखो मस्त है। खाने में मज़ा आएगा क्योंकि लॉलीपॉप हमारा इधर में बड़ा बड़ा मिलता है। ओरैबायदि गिदिर गिदिरखा, ओंखायनो बेयाव बिराद लॉलीपॉप जायो आरो। थाब थाब जोबथारो लॉलीपॉपा। मस्त नैबे गाहायाव दोनसिगोन बियो नैबेयावहाय। ओमफ्राय नैबेयावहाय मिजाफ्रा नैबेयाव मा थाङो सेस रेडि खालामजोबनानै दोनखादों आरोना लोगोफोर। नांगौबा ओमफ्राय बैयावहाय नैबे फ्रिजआवहाय हाना दोनजोबो आरोना रेडि खालामनानै। नांगौबाथाय ओमफ्राय बेयावहाय लाबोसिगोन आरो।
आं बिहरनांगौ आरो जेनेबा नांगौबा बिदि लाबो होननानै बुङोब्ला नै बिसोरो लाबोयो आरो नैबे हेल्पारफ्रा लाबोयो आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट गासिबो खालामना हो अननानै साबस्क्राइब खालामना हो लोगोसे दायो नैबेयाव चिकेन मम'सो बनायग्रोगोन चिकेन मम' बनायग्रोसिगोन दायो भेज मम' बनायथ'वा आइस जानानै दङ बुस्थुआ वेज मोमो भी है नै वेज भी है भेज मम' बनायगोन ना चिकेन मम' बनायगा चिकेन चिकन मोमो बनेगा चिकन फार्स्टआव मा दङ भेज मोमो कितना है पहले देखना है उसका बाद भेज मोमोआ नहीं दोनों सेम सेम है ज़्यादा नहीं है दोनों भी बनाना पड़ेगा मोननैखौ बनायनांगौ मोननैखौ एसे एसेल'सो दायो वादार फैथ'वाखै ओंखायनो दा जोङो मम' रेडि खालामना लानो हागोन आरोना मम' बनायग्रा एरिया नैबे बेयावहाय चिकेन भेज गासिबो मोनजोबो आरोना दायो फार्स्टआवनो चिकेन बनायनो नागिरदों बेनिफ्राय उनावहाय भेज बनायसिगोन आरोना मोनसे बनायग्रोनांगोन ना बनायनानै हाफ स्टिम खालामना दोनो आरोना बेनिफ्राय हाफ स्टिम खालामना दोनना आरो उनावहाय कास्टमारनो हरनोसैब्ला फुल स्टिम खालामनानै हरसिगोन आरो नुडल चेन्ज खालामगासिनो दङ जोंहा बिथाङा एन्ड्रइड हालकु नै रे आपका नाम एन्ड्रइड नामा जाहैबाय हाय एन्ड्रइड बा नोंहा गाजा बनायबावोसो एन्ड्रइड बिथाङा एसे हलखौबो देखायनोसै नामाथाय नोंथांमोना हलखौ नुवाखैना बारा गिदिर नङा जोंनिया फिसासो नै हला बाहेरावबो दं दै ओरैबायदि डेक'रेसना बिराद मोजां आरोना नै बाहेराव आं देखायला ओइथिं बाहेराथिं नै खोरखिनिफ्राय देखायनोसै आं जिरायग्राफ्रा नै जा मोजांथार ना किटसेनासो एसे मैला मानो होनबा बिजि जाबाय थाबा मैला जाखायो नालाय किटसेनफ्रा हटेल रानिं माबाफ्रा मैला जाखायो नालाय ओंखायनो साफा खालामबाबो बेनो बे आरो एसेल' साफा जायो बेनि उनावहाय मैला जाफिनो मम' बनायजेनबाय जोंना बिथाङा चिकेन मम' बनायजेनबाय दे बनायनानै मोनसे मोजां बनायनानै देखायलाय नै ओरै नागासिनो दङ दाजुआ दे मोनसे बरिया बनायनानै देखायदो दे फंबाय गाजानो टें नै ओरैबायदि गाजा थनखायो आरो नैबे बिथाङा फंबाया बरियानो दा आंबो बनायनोसै नै भिडिअखौ बेसेबां दोननोसै लोगोफोर बाय बेयावबो खाथियावबो अन खालामबाय बेल' क्यों देख रहे मोजां लालै इउटुबावहाय मोजां लानांगौ मम' बनायगासिनो दं मम' केमेरामेन ओरै फैदों दे फाल्टु खालामनाङालै दलरसो लानांगौ सोमावलाबाय थाना That is pizza. That is chicken momo. चिकेन मेमे चिकेन मम' बनायगासिनो दङ एसे टाइम गैयै बेखायनो चिकेन मम' बनायगासिनो दं दायो हाफ स्टिम खालामगासिनो जोंनिया बेयावहाय बेनिफ्रायसो फुल माबा वादार फैबासो फुल स्टिम खालामो आरो बिसोरखौबो देखायनांगौब्रा जायनो बेखौलाय मम' मोनजाबाय थागोन मम'आ नै ओइलाय नै मम'आ ओमफ्राय बे बयनिख्रुइ मोजांसिन आं बनायनाय नै बे बयनिख्रुइ मोजांसिन बे आं बनायनाय गाव बनायनाया साबसिन जादों आरो जेनेबा न' आं बनायनाया साबसिन जायो
मोजां संनानै होनो tidak जालै मैदाया बारा मोनसे नङा नै ममा जोंनिया बिदि स्टिम खालामना दोनो आरो स्टिम